थाबैनो बिटिसिआव जायफोर करपसन खालामदोंमोन बिसोर जाहाथे जेलनि ओंखाम मोनजायो बिनि थाखायबो आं दिनै बेयाव आलारि बाथि फोजोंनाय दं। बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलाव आं फिन नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय। आं बिबार खादों, नै बिबार गुफुर, बेखौ काटन्टा बिबार होननानै बुङो। आं बिबारखौ मानि थाखाय खादों नोंथांमोना मिथियाखै जानांगौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्ला आंनि बिबार खानायनि ओंथिखौ बुजि मोनगोन। नायबाय था, आं बुंलांगासिनो दङ नोंथांमोननो। बिबार खाखांबाय, बेनि उनाव आं बेल बिलाइ खागोन दै। दा बेल बिलाइ दे नै जाबाय बेल बिलाइ, आं बेल बिलाइ खागोन। बे दिनै बिबार आरो बेल बिलाइजों आं फुजा होनायदों। मानि थाखाय? जे आं जोबोर खुसि मोनदों। मानि थाखाय खुसि मोनदों? जे 27 एप्रिलनिफ्राय बिटिसिआ जि राज्यपालनि आखायाव थांबाय, जगदीश मुखी बिथांनि आखायाव थांबाय, बेनि थाखाय आं जोबोर खुसि मोनदों। बेनो जाबाय रायजोनि देरहानाय। बिपिएफआ 17 बोसोर बिटिसिखौ सालायबाय। बेयाव मा जादों मा जायाखै बेखौ आं बुंलायनो गोनांथि गैया। बेखौ रायजो राजाफ्रा गावनि मेगनजोंनो नुगासिनो दङ, मिथिगासिनो दङ। आं दिनै खुसिजोंनो, बे खुसिजोंनो जे बिटिसिआ जि राज्यपालनि आखायाव थांबाय, बे खुसिजोंनो आङो दिनै फुजा होनायदों। थाबैनो होनांगौमोन, नाथाय एसे लेट जाबाय। नोंथांमोना नायबाय था आंनि बे फुजा होनायखौ। नै जाबाय शिब मन्दिर। बे शिब मन्दिराव आङो दिनै फुजा होगोन। बेल बिलाइ दोङो, बेल बिलाइ आरो गुफुर बिबार, बेखौ होनानै आं फुजा होनायदों। जाहाथे बिटिसिखौ राज्यपाला मोजाङै मोजां सालायलांनो हायो आरो जायफोर करपसन खालामदों, जायानो खालामा मानो, जाहाथे बिथांमोना जेलनि ओंखाम आरो दालि मोनजायो, बेखौ आं गसाइनाव दिनै आर'ज गाबगोन। थाबैनो बिटिसिआव जायफोरा करपसन खालामबाय, जायखिजाया करपसन, दादागिरि, हिर', मानसि बुनाय, जायफोर खालामबाय बिसोर जाहाथे थाबैनो जेलाव थाङो। बेनिखायनो फुजा आङो नायदों। बिराद खुसि मोनदोंलै आं सयथिनोबो। बेनो जाबाय रायजोनि देरहानाय। बिटिसिआव रावनिबो दादागिरि सोलिनाय नंला। बे जाबाय रायजोनि सरकार जासिगोन। गभर्नरनि आखायाव थांबाय, बिराद खुसि मोनदों। बे खुसिजोंनो आं दिनै फुजा होनो नागिरदों। ओरैबायदि खुसि मोनदों भगबान। जय बम भले, जय बम भले। बेफोरबायदिनो मोनसे मोनसे रायजोफोरा देरहालांबाय थागोन। जेब्ला इलेक्सन जागोन अब्ला इउपिपिएलनि सरकार जाखागोन। मानसिफ्रा लोब लोब इउपिपिएल फैगासिनो दङ। बुजिखाजोब्बाय बिपिएफआ जे 17 बोसोराव मा खालामदों मा खालामाखै। बिराद खुसि मोनदों आं। मा कसम, मा कालि, जय कामाख्या, जय शिब शंकर। थाबैनो बिटिसिआव जायफोर करपसन खालामदोंमोन बिसोर जाहाथे जेलनि ओंखाम मोनजायो, बिनि थाखायबो आं दिनै बेयाव आलारि बाथि फोजोंनाय